आयो लाफा बायनानै लांफै जोङो नाव रायजोफोर गाबोन खासिगोन लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दामानि ब्लगखौनो बारा बानायनाय जायाखैमोन एसे बानाय मोनदोंमोन आरोना गोसोफोरा आरो कन्टेन्टबो बारा मोजां नागिरनानै मोनाखैमोन कन्टेन्टआलाय जानला मोनला बानायबानो जायो जानाया अब्लाबो एसेबां गोसो गैयामोन आरोना बोथोरफोराबो थान्दाथारखायनो एसे बादबनाय मोनदोंमोन भिडिअ बानायनो रिल्ससो बानायगासिनोमोन आङो गेजेर गेजेरनो ओमफ्राय दिनै मोनसे ब्लग गोदान लानानै फैबाय दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोङो न'आव आलासि जानो थांगासिनो मुथुजों आंजों जोंहानावहाय ओमफ्राय दा जोंहानाथ' इदिनो इयाव थांबा इयाव फैबा इदिनो माबा मोनसे बुस्थुसो लांलाय लाबोलाय खालामखायो नालाय ओमफ्राय दा आङो न'निफ्राय माबा लाबोदों आरोना केट्राकेयाव दोनथ'नि देखानोसै दे मुथु न'निफ्राय मेथाइ लानानै फैदों जोंहा मार्बिनाबो दं नालाय बिस्कुट मोननै लाबाय ओमफ्रायो देखायजोबगोन आङो मना सिङावहाय मा मा दङ नायनो लुगैगोन ना नोंथांमोनाबो फै गोलैनोमोन नै लाइ लादों बिदिनो आरोना मैगं थाइगं लाइ ओमफ्राय माबा लाफा जि गोथाव मोनखायो लाफा ओमफ्रायो पार्सेल मोनफैदों आरोना आंहा दख'ना ओमफ्राय बेखौ आङो न'आवनो एसे बेखेवनानै भिडिअ बानायनोसैमोन नामा होननानै सानदोंमोन नाथायबा टाइमफोरखौनो आं मिलायनाय मोनासै ओमफ्राय पार्सेलखौनो आं लानानै फैफास्राबाय नै न'सिम लाना थांसै ओमफ्राय न'सिम लाना थांनानै जोंहानि न'आवसो आं बेखेवहैनोसै आरोना बे पार्सेलखौ आं नायथ'नो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै ओमफ्राय नै ना गोरानबो एसे लानानै फैदों थफ्लासे बाथोन जागासे जोङो न' फारसे थांबाय थानोसै बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बे न'आव थांबाय थानायाव सहैनायनि सिगाङावनो आङो दाखालि साननैसो बिदिनो फिसा भिडिअ लानानै दोननाय दङ आरो मोनसेबो जाया मोननैबो जाया आंनाथ' बेबायदिनोखा ब्लगा ओमफ्राय बेफोरखौबो बेयावनो बुजाबलांनानै मोनसे ब्लग बानायलांसै आरोना नायलांबाय थादो अब्लालाय मैयानि दिनावहाय आलासिफोरा बेयावनो जमामोन ओरैबादि मोजां मोनदोंमोन आरो गोसोखौ इन्ट्रेस्टनो ओमफ्रायथ' मैया ना हमनायाव गाननाय दख'नाखौ मोना जानायखाय सुस्लाबनो मोनासै नालाय ओमफ्राय आं सुनोसै आरोना दायो मिथि एक्ट्रेस गाननाय दैमु एक्ट्रेस गाननाय उकिला एक्ट्रेस गाननाय दख'नाफोरखौ सुनोसै नै सुखांखाबाय आं खावसे आंनि बाहागो ओमफ्राय दायो सुनो रोंबावो आरो हाब्रुआ खम दागो जानानै दंना बे आयो नै बे दैमु एक्ट्रेस गाननाय साला हाब्रुआव जग्लिलायदोंना बियो बेखायनो बिनाव हाब्रुआ बारा नांदों ओमफ्राय नै बे उकिला गाननाय ओमफ्राय नै बेयाव अनजि गाननाय अनजिनायाथ' बारा हाब्रु नाङाखै साफा फिस नाङाखैनो नै माबारे लेथ्रा ओमफ्राय नै बेयो मिथि गाननाय नै दैज्लांनि नांगोल जांख्रा ना हमनाया आं संलानाया बेनो आलु ओमफ्राय मुला बिलाइ गोरलै ओमफ्राय मुला बिबार भाजा दालि मैगं जोंनि खावलायनाय आलायरन
เรื่องแบบAng dubai kawan, apa dah? แมวเล็กนั่งแวร์ไปเดียวนวลนั่นแหละมาสิกษมคือจะว่าได้ไงจบไอ้ดิ Bobia. ไอ้ที่này ơi video của nàng có rất là này ăn thuần kìa hả này ra mất là nạp ham phơi ăn nữa hả nạp ham phơi ăn nữa nạp ham điện nữa nạp phơi ăn nữa ấy ạ bố của nàng cái này cứ gan sih biar dakali जोंहा ना सारदोंमोन ना फख्रियाव ओमफ्राय राननानै हरनाय आरो माहाय आग्लायनायखौ फाननानै आग्लायनायखौ ना गिदिराथ' गैखाया नायाबो देग्लाय जि खम थांनाय बोसोराव ओरैबायदि नामोन हमबाबो हमग' हायोमोन नै बियो ना फिथिख्रि गोनजा ओमफ्राय बियो ना सिंग्रा माहाय सुबो गाराखै ओरैनो फोरानदोंल' रानबाथाय बेखौ माबानोसै आरो सुखौ सिमफायनोसै ए इनिया गैयाना रेडि मारिग्राया इदिसो खालामो थांनोसो फैथारदों नामा नोंसोर सोर लायला मद्रे mana uni गिदिर जाबाय babi ayo eh sebelum ada aneh मानै मोननै होन aneh menai औ नै आलु आरो नैबे जाबाय देमसि आरो आदैया हनै होखेमसै जोंखौ आयौ डाबल खेथि बैग्रि खेथि intercrops ना बुङो बेखौ मा क्रप्स intercrops आं बै खेबसे फाइबार ओंखारस्रायाखैमोन लैयो रज'स्रायाखैमोन आं खेबसे जाबाय न' बैग्रि बागान मालिकआ फैगासिनो दं औ टफि लानाया एसे थगायजानाय जाबाय आरो बोथोरजों आरो औ बोथोरजों आंलाय बैग्रि दंफां हरग्राजों थगायजाबाय नामा नंदों नङालाय बिदि नङालाय संसारावनो बिदि जाखाजोबदों जाजोबदों आरोखि थायनायानो एसे थायदों आरो बेनिफ्राय मोनोबा एसे 10,000सो फैयो नामाथाय खरसायाथ' 50,000सो थांदों आरो मा औ नैबेबो एसे थायदों बेखौ माबा होनांगौ सुन्दरि ना सुन्दरि मोनाखै बियो कालारानो बेनोखा नङा कालारानो बेनोखा बेलेग भेराइटिसआ गल्डासो आपेल बायदिखा गला बेफोरबायदि आरो गल्डा गुल आपेल बायदि बे सुन्दरि सुन्दरि माने समायना बे गल्ड बेलेग-बेलेगखाना दा बैग्रि जाथारिखाय फारसेथिं मा मावलायखो मालिकआ जोगोनार नागिरबाय आरो गेजेर गेजेराव intercrops आं बियाव नांगुरा नोंनि केमेरानि बिहाव होनदो मा गायगोन बिहावसो खाथियाव सोंलाय आइ आदैखौ खाथियाव सोंलाय हाथाया गबायगोन गारदनिया गोमारबाय आलु गायनो आलु मा गायगोन आलु मटर आरो बे माबा बेफोर मैगं मुला ए दे बे गासिबो नोंसोरनि गोजा ना बैसिम हालेवनाय खिनिया गासिबो ना दे अनिलजों सोर हानो बेसेबां गायगोन आलुआ बस्थासे मोनहाय ओमफ्राय थांजोबनाय नङा दां ओमफ्राय आरो ओइ माबानिखौ फाल्लासे मोनदो आरो
सरकारि खायले खायले सरकारिया नायदिंखा Kita bunuh rumah dia dia. ए Kali. औ इथिं दुनियानि मोजांखा दुब्लियाव थानो ओरैबायदि ज' जाजाय मेला हेन ओमफ्राय नै बै सान गिदिर नुहुरदोना बे सान गिदिराव जोङो थांबानो मुतुलाहानि न' ओमफ्राय नै दुब्लियाव खेथि बाथिया ओरैबायदि लाफा दंसै नामा आयै आं लाफा गैया होननानै लाफा खाना लाबोदों बावनानै गैया सानदां हो गोलाव गोलाव मानि माथो मेल्लाहाय नै लाफा खाबा दाबा हो दे हाबाय दायो हाबाय दे जोंहा 15 थाखा फानदों इदिनो बिसिनियानो 15 थाखा जाहोना जोंहानो सेन्टारफोराव बायना मेल्ला माथो इमान गोलाव गोलाव खाना हो होमबानिया जोंहानाव सेन्टारफोराव नांलाबायसै हा आयो लाफा बायनानै लांफै जोंहानाव रायजोफोर लाफा बायनानै लांफै नै बेलाथिबो लाफा ओमफ्रायो नै बेयाव लाइ भाजा बैयो मा दुन्दिया हा बबेयाव देखायगोन दुब्लि बारियावसो देखायनोसै नामा आयौ निमुन्दु दुन्दिया नै पियाज Nah, ini fresh bean. ओइ थि दङ बानलु मा जालु एम्बु खुगा नामा नै हाय गाजरबो नामाथाय जोंहानिख्रुइ मेरला आं गैयादां होननानै निमुन्दु खानो नागिरलायनायमोन नै मेरला गादा गारि ओमफ्राय नै बेयावहाय देखायदों नै ए बैग्रि बाथोन जलफि बाथोन जानोबा ओमफ्राय नै बेयाव बानलु नै बानलु गोजा थु आलु मटर थायबाय नामा थायथ'वाखै माथो थायनाय हेन नुहुरदों नै बियो फान्थाव जाबाला गोथाव जायाबा थावा होनदों ओमफ्राय नै बियो आलु जोंहानि लाबोनाय आलुआ बेनो नामा न' नै अनजिया आलु गायनो हरदों आरोना न'आवहाय नै बेखिनियानो आलु ओमफ्राय बै हेंग्रायाव लेस्रा दंजोबो आरोना ओमफ्राय बैयो मटर दालिया मटर हा सामब्राम गुफुर फोदोसो ना मादोसो आयाव फिसाथार एखौलाय सिथासल'सो गायना होबायहायसोनिला नै बेयाव सामब्राम गुफुर आइ नै मटर राबाय नामा राबाय नैहाय लोगोफोर रन्जिनि आसुग्रा दाखालि ना हमनानै मा जाखो हाहाबबाय नै ओमफ्राय बिदि हाना लास्राबाय आं आसुगुरखौ हाहाबनायखौ मुलि होदो नामा मटराव रासिगोन नै खाजासिगोन साननैसोबा पुरा मटर बेखिनिया बैयो बेसर नै मेल्ला थायदों नै लेस्रायाबोथ' मेल्ला मा जालु एम्बु खुगा बिथिं खेथि बाथि मालायनियावलाय बेसेथो बायनानै जानो न' होनबा लोगोफोर न'फोरावनो दुब्लि दं हा दं गोसो बायदि मावनानै जानो हानायखौ जानो हायिखौ फान आरो फाननोबो सोलाबाबा गार होनदो बेयावबो लाफा दंबावो दिंग्ल'नो मुला गुफुरफा माबायाखै दा गायाखै दा नै मुला गोजा ओमफ्राय मुला गुफुर जानाव मुला गुफुर गोलाव दंमोन एकदम मा बुङो आरोना जाहा आफाजों ओमफ्राय ओइ मुथु बिमा आइजों
एकदम खेथि बाथि मावनाया एखेथार आयै इनि मा नामनिखौ खाया हा नायलाय एसां आराम आयु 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 नै इमान आराम गालदाब नै आयु आखाइ मेवबाय आं आखाइ मेवबाय नै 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 माला खागोन आं खानो लुगैबाय दायो ना अमा बेदर दंबालाय रुपालि नों अमा बेदर दङ नाखैना नै अमा बेदरजों मानामुनिजों सेखानांगौमोन सेखा गैया नै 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 आयु हाल्लां सिमाङावसो नुनाय आं दाखालि इदि गावदाब मानामुनि खानाय हाल्लां नै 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 मोजां मोजां नै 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 हाल्लां लाफाखौसो जानो ना मानामुनिखौसो जानो ना दुन्दियासो जानो आयु आयु दाउथिं थांबाबो बासफोर न' आयु आयु बेफोरावनो माबायो माथो मेल्ला हाय गाबोन खासिगोन सेखा गैयाबा गाबोन खासिगोन न'आव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै जोङो डाइरेक्ट दुब्लियाव फैबाय आरो दुब्लियाव आइ दंफायोमोन नालाय ओमफ्राय दुब्लियावहाय मा मा मैगं थाइगं खालामदों बेखौ एसे देखायबाय ओमफ्राय नै पार्सेलखौ आङो देखायनोसै आरोना दाना दुब्लियावहाय माबायदि आं नायथ'नो नोंथांमोनाबो नायफालांदो एसे मारबे दे मा कालार मिन्थिगोनबा नोंथांमोना एसे कमेन्टआव लिरलाय दे दसे टाइम मिन्थिला खोन्थानोसै नै प्लास्टिकआ सोना लांफिननांगौ निल्ला मादिहाय दख'नायालाय पातलाथारसो नामा ना मोजांसो दाम खमनिखा नालाय आं बारा दाम गोसानि गाना नालाय मोजांसो गुरै रे आं गानना आरामसे गोदो गोदायनि बायदि आरोना न' दोनथ'बाय लाथ'ब्रा लिरबाङा so beautiful so Oi, dukungnya sekitar nama berapa? Sendal gue sudah legan segala kan? Nah, dukungnya bina lagi perangna parcela bina gede-gede ini bayi no. Ini caranya? Mana maba? Otoroso. Hah? Otoroso. Otoroso. Otoroso nih dukungnya lagi pernah? Kayak cuma ya deh kan? Kayak ini tuh. Gupur seganangan, gupur blouse nongaba gemme blouse gannaनै tight fitting gannaनै sandal गोजौ गानदो ठक ठक थाबायदो होमबानो जाबाय मादि मिन्दो गथया पार्सेलखौबो देखायखांबाय बारियाव मा मा मैगं थाइगं गायदों बेखौबो देखायखांबाय ओमफ्राय जोङो दाना न'आवहाय थांनानै साहा लोंहैनोसै साहा लोंनानै हर जाबाथाय हराव ओंखाम जानोसै उन्दुनोसै जोङो दिनै हर थालांखागोन नालाय ओमफ्राय उन्दुखांनानै गाबोन फुं जाबाथाय सान ओंखारबाथाय बे दुब्लियाव फैनानै नै बे दख'नाखौ गाननानै आङो मोनसे रिल्स बानायलांगोन आरो दख'ना गोदानजों ओमफ्राय मा ब्लग लाबावनो आरोना न'आव थांसै नालाय ओमफ्राय ब्लगखौ आं बे दुब्लि बारियावनो फोजोबनानै गालांसै आरो ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आरो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आरो दख'ना गोदान मोननायजों गोसोआ बांसिन गोजोननाय थाबाय आरो ओमफ्राय दख'नायासो आंजों समायगोन ना समायाथाय ओरैनोथ' आं समायगोन बायदि मोनदों दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय